खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बे समाव बोथोरखौ लानानै मोनसे बिग आपडेट सांग्राङै था आसाम रायजोनि सुबुंफोरा बोथोर बिगियाना बोथोरखौ लानानै मोनसे सांग्रांथि रादाब फोसावदों बोथोर बिगियाना बोथोरखौ लानानै मा रादाब फोसावदों बेखौ ब्रेकिंनि गेजेरजों फोरमायगोन बोथोर बिगियाना फोरमायनाय बायदिब्ला फैगौ सानब्रैसिम रायजोआव बोथोरा गिख्रंथाव महर लागोन रायजोनि गासै मोन 16 जिल्लाफोराव बोथोर बिगियाना एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना एलार्ट फोसावनाय जिल्लाफोरा जाबाय तिनिसुकिया डिब्रुगड़ चराइदेव शिबसागर जरहाट धेमाजि जिल्लायाव एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना लखिमपुर बिश्वनाथ सनितपुर बङाइगाव बाक्सा चिरां धुबरी कक्राझार गवालपारा खोला सालमारा मानकासार बायदि जिल्लाफोराव बोथोरा गिख्रंथाव महराव सोलायनो हागौ होनना बोथोर बिगियाना हाई एलार्ट फोसावदों फैगौ सानब्रैसिम रायजोआव बोथोरा गिख्रंथाव महर लागोन रायजोनि गासै मोन 16 जिल्लाफोराव बोथोर बिगियाना एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना एलार्ट फोसावनाय जिल्लाफोरा जाबाय तिनिसुकिया डिब्रुगड़ चराइदेव शिबसागर जरहाट धेमाजि जिल्लायाव एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना लखिमपुर बिश्वनाथ सनितपुर बङाइगाव बाक्सा चिरां धुबरी कक्राझार गवालपारा खोला सालमारा मानकासार बायदि जिल्लाफोराव बोथोरा गिख्रंथाव महराव सोलायनो हागौ होनना बोथोर बिगियाना हाई एलार्ट फोसावदों बे समाव कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन नोंथांमोननि जिल्लायाव बोथोरनि थासारिया माबायदि।